थांखोब्रा ना सोलानिबा सैमा फाग्लाफ्रासो गाननानै लांबाय नामाब्रा जुथाखौलाय दाय बे आदायाबो मायाव दोननानै लायोथाय जुथाखौ जोंखौसो नागिरहोबाय थाबाय फैसा खांनानैनो बायना लायनोसै जुथा गोदान आंनाव हले थाइबाल' दङलै आं खोन्थाखाबाय बेखौबो आइसक्रिम जानो होननानैसो दोनदोंमोन आं सान्दुं गोसा जाबा बायनानै जानो होननानै जुथायाबा बेसे दामनिमोनब्रा फैसा खांनानै गोदान जुथा बायनानै लाबोबाबो बांद्राय दामनि होफैबा जोंहा लस जागोन ना आरो बांद्राय दाम गोसानि जुथाबाबो जोंनि आखायाव फैसाया थोस्लाबाबा मा जानांगौ जाखोब्रा बे बिफायाबो जादजादलै अबेयावथो दोननानै लाखोब्रा बे जुथाखौलाय ओमफ्राय मिथिलाय बे आदायानोथ' मायाव दोननानै लाखो दा जुथा नागिरनानै होनो हायाबाबो जोंनो फैसाखौनो होनाय नङा होननानै बुंदोंना आदाया मा जानांगौ जाखो आंहा दा साननाय फारि मखस्थ' लानांगौ जालायबाय नोंहा साननाय फारिया माथो खालामनोब्रा बिदा साननाय बादि मखस्थ' लानो हरदों बिथिंजाय बिफाया जुथा नागिरनो होदों बेयावथ' जुथाखौ दोननायमोनलै बियो आं जुथा नागिरबाय थानो हालालै नांगौबा जुथाखौनो गोदान लायनोसै नामा आच्छा जुथा गोदान लायनो ओंखारदोंना आंनो थाखाय बिराद फ्रियाव मोननाय बुस्थुखा गोसो जाबानो जुथा मोनो नङा होमबा आंनो जुथा गोदान नाङा आं जाय जायगायाव जुथाखौ दोनदोंमोन बे जायगायावनो जुथाया थाहैफिननांगौ नोंबा मा जायगायाव दोनदोंमोन आफा जुथाखौ आं मानो खोन्थानो आं जुथाखौ मा जायगायाव दोनदोंमोन जायखिजाया नोंसोरो आङो जुथाखौ आं दोननाय जायगायाव दोनहैफिननांगौ बास ओरैनो नोंसोरखौ गोन्दा गोन्दै फिसियाखैथं आं दा ओंखारलांनोसै आरो मोनायाव फैनानै न'आव जुथाखौ नुफैयाबानो दिगदार दं बे आदायाबो गाव दोननाय जुथाखौनो जोंनो खोन्थानोनो रोङा जोंखौसो नागिरबाय थाबाय आरो बेबा मा जायगायाव दोननायमोनलाय जुथाखौ गाव दोननाय जायगाखौनो खोन्थानो रोङा जियानो जारला जुथा गोदान बायना दोनफैनोसै दे बेखौनो खालामनांसिगोन नङाबा सानसे जों जुथाखौ नागिरबाय थानो हायाना आंबो बेखौनो होनदोंना जुथाखौ गोदान बायनोसै होननानै आच्छा बार' थाइबानि लारु थौरो जुथाखौनो गोदान बायनोसै आच्छा दासो देलाय मुसुखुर फुलायलाय नों बुंनाय बायदिनो खालामनोसै आं मिथिबायना बर' फिल्मनि एक्ट्रेस सासे लानानै आंनि बादामालिखौ एडभार्टाइज खालामनोसै खालामदो आरो ओमफ्राय दा सोर सिख्लाखौ लानो सानखो नोंलाय माने सोर एक्ट्रेसखौ लानाया उननि बाथ्रा जागोन दा बेखौ सानग्रोनो नागिरदों आं बे बादामालियाव एक्ट्रेसनि महरखौ सिथाबफानानै होबा माबोरै जागोन मोजाङानो जागोन सिथाबनानै होफाबानो जाबाय आयो सिथाबना होबा मोजां जागोन ना जायाथाय माथो जाखो पेकेजफोरावनो ब्लाउज पेकेजफोरावनो एक्ट्रेसफोरनि महर थायो थिग बिदिनो नोंबो नैबे बादामालियाव एक्ट्रेसनि मोखांखौ थाबदो आरो बिसोरबा थार जागोन ना थार जायाबा नोंसो मिथिसिगौ आयो बिदि बुंबाय जायाना ओरैनोबा आंना दखाना बिक्रि जाथाराखै आच्छा दासो देलाय मुसुखुर फुलायलाय एक्ट्रेसफोरनि न'आव थांनानै खबर लाहैनोसै सोर एक्ट्रेसआ बादामालिनि एडभार्टाइज होगोन खबर लाहैनि जागोन दे सोरनाव थांग्रोबा मोजां जाग्रोगोन मनालिसा एक्ट्रेसनाव थांग्रोनोसै नामा जागोन दे बेनावनो थांग्रोनोसै होमबालाय थुदो होमबा सानसे साहा फुदुंना लाबोगोलाय साहा लोङाहाय मा मनालिसा एक्ट्रेस मोना लोंहैगोन बाल जोंहा थु एक्ट्रेस मानसिना गोथाव मोनजागोनदां माथोरबोलाय नोंसो बुङोना जानांगौ लोंनांगौ रंजानांगौ सानसेबाबो थैखानांगौ होननानै आजिलायबावो आयो लाजियाबालाय थुदो होमबा थांनोसै थुदो आयु बोरै जाबोनांगौ जाखो दे आंलाय अमा राजाजों जेनसिगोनसो नामासै दाथ' अमा राजानावबो जि भट फैदों मा खर'आवल' भट होनाय बायदि नुथारदों माथो जोंनि आर'नायावलाय भट होदोंना होआखैसै रायजोफोर नोंथांमोना गोनो गोथो जानाङा दाखालि इलेक्सनखौ लानानैसो भिडिअखौ बानायनाय जादोंमोन दायो जोंनि लाब्रायाव फैफिनलायबाय लाब्रानि बायदि जालायसिगोन लोगोफोर नोंथांमोना जेबो कनफिउज जानाङा दे सोलायबाय थायो होननानै बेक टु एपिसड आइजो माहारिफोरा आंनो भट होआसै आरो बे अमा राजा फाग्लाखौसो मोजां मोनबाय हिन्जाव सानै साथाम गोसो थोग्राखौ कारापसन एमएलएखौसो मोजां मोनबाय आरो बिसोरबो आइजो माहारिफोराथ' आंनो भट होनो हायोमोन ना जियानो जाया मानो दासिमबो देरहागोन बायदि मोनदों माथो आंलाय आरो बोरैबाबा जेनगोन बायदिबो मोनलायलांबाय आं हापां मा सानाबाय थाखो मा बुंबावनो आं नारजि बुदां गोसोखौ एसे गोनो गोथो मोनदों आं मानि थाखाय अमा राजानियाव सापर्टखौ बांसिन मोनथारबायहाय आङो बेनिखायनो गोसोखौ बोरैबा मोनबाय थादों गासिबो ससियेल मिडियायाव नुनाय बुस्थुआ कारेक्ट जाजोबाब्रा हापां नों गोसोखौ एसेबां गोग्लैनो होनो नाङाना होमबाबोहाय आंनि सिमाङाव अमा राजाखौ फेजेननायसो अमा राजाखौ फेजेननो हायाबा आं मोखांखौनो खिन्थिनो हानाय नङा मानो एसेबां चेलेन्ज लानांगौ जाखो मोखां खिन्थिनो हालायलायि देरनाय देरहानाया थाखायोना अब्लाबो अमा राजाखौ मिन्थिखायो दा नों माबायदि मानसि थावलुनानो बाराद्राय
आजिखालिनि जुगाव सावलुन दुगामाराफोरखौसो बांसिन मानसिफ्रा सापर्ट खालामो। जोंनि इन्डियायाव नायलाय मोजाङै लेखा रोङि मोजाङै जेबो बुजियै मानसिफोरासो इलेक्सन दारायसोगारो। बे सुकुरालिखौनो नायलाय बेहासो मालाय इलेक्सन दारायलायबावदों। माथो बुंबावनोब्रा हापां, जोंनि इन्डियायानो बिदिनो जाबाय। सोलोंथाइखौ लानानै रावबो नायला। सोर गाज्रि खामानि मावनानै पपुलार, सोर कमेडि खालामनानै पपुलार, सोर भाइरेल जानानै पपुलार, बेफोरखौसो लोब्बा लाखिनानै मानसिफ्राबो मान होसै, सनमान होसै, गोजौआव थिखोसै। बेनो जोंनि इन्डियानि सिस्टेमा। बेनिखायनो आं पलिटिकेलाव ओंखाराखै। जोंनि इन्डिया ओरैबायदि मोनसे हादोर जेराव मानसिफोरनि पपुलारिटिखौसो नायो। बे पपुलारिटिया कन्ट्रभार्सि जानानै जायाथों मानो, बिदि मानसिफोरखौसो गोजौआव थिखियो, मान होयो, बरायो, आरनाय होलायो। नंगौहाय नाजिबदां, जोंनि इन्डियायाव, जोंनि भारत हादराव, जोंनि आसामावनो नाय, जोंनि बड'लेण्डआवनो नाय, जाय मानसिफ्रा कन्ट्रभार्सियाव गोग्लैदों, जाय मानसिया कन्ट्रभार्सियाव थाबाय थायो, बेफोर मानसिफोरखौसो बांसिन सनमान होयो, बेफोर मानसिफोरखौसो लेंहरो आरो बिदि मानसिखौसो नायनो मोजां मोनो मानसिफोराबो। अब्ला सोरखौ दुसिनो? सोरखौ दुसिनोथ' आरो नों आं साधारन मानसिफोरानो बैफोरबायदि मानसिखौ गोजौआव थिखोयो, मान होयो, थाखा फैसा खामायनायाव हेफाजाब होयो। बिदि नङा जे बिसोर जौगानाङा, नाथाय बेराफारसे सोलोंथाइ गोनां मानसिफोरासो थालांगासिनो। दालाय नङा बे डलि चायवालाया मालाय माइक्रस्कप कम्पानिनि मालाय एम्बासेडर जाबावबायसो। आईटी इन्जिनियारफोरा भार मेजायसो जाबाय। इमान बुरजा फैसा गारनानै इमान खस्थ' खालामनानै आईटी खालामनायफोरा ओरैनो थादों बिसोरनि डिग्रिफोरा। मालाय हनै डलि चायवालायासो मोनबाय मालाय एम्बासेडरखौ। जोंनि भारत हादरा बिदिनो थाबाय थाबा जौगागोन दे। इन्जिनियार फरायनायफ्रा साख्रि मोननो गोब्राब जादों, इनफ्लुएन्सारफोरासो जौगागासिनो। फारसेथिं देनां उन जोलैफोराबो खालि ससियेल मिडियायावल' गोसो होबाय थायोब्ला जौगागोन दे हादरा। बेनोथ' आरो जोंनि सोलोंथाइ खेत्रआ बयनिख्रुइबो उनफिननाय दं होननानै बुंबाबो लस गैला। नुबाय अमा राजा बायदिखौसो सापर्ट खालामो, आंखौ सापर्ट खालामा। मा होनबावनो आरो। बेनोथ' जाबाय दानि सोलिबोबाय थानाय मोगथाङारि प्रब्लेम। आच्चा दे बेफोरखौ बांद्राय टेनसन लाबाय थानाङा हापां, साहा फुदुंहैथां थां। आं दिनै बोरैबा मोनदों, हायोबा नोंनो फुदुंनानै लोंहैथां। जागोन दे, नोंनोबो फुदुंना लाना फैगोन आं। बे अमा राजायासो देरहासिगोन नामासै? आं इसिबां मानसिफोरनि मोजां खामानि मावनो सानदोंमोन, समाजनि मोजां खामानि मावनो सानदोंमोन, स्पेसियेलि आइजो माहारिफोरनि सोलोंथाइखौ लानानै। गैला जानाय नंला बायदिसो मोनबाय आं। बे अमा राजाखौ फेजेननो हाला आरो आं। दिनैलाय मा ज' ज' मोनखांदों नोंसोरलाय? आइला जोंखौ बिदिसो बुंबाय आरो आइयै। नुवाखै आफाया गावनि जुथाखौ बहा दोननानै लाखो? जोंखौसो नागिरहोबाय थादों। जुथा नागिरनानै मोनाबाथाय जोंनो फैसाखौनो होलानो। बे माथा फाग्लाया गावहानो बहा दोननानै लाखो? न'नि मानसिफोरखौसो टेनसन होबाय थाबाय। बाजै, नोंनो बहाबाफोर दोनसनदोंमोनदां? गोसोखांलाय। औ, नोंनो बहाबा दोनसनदोंमोन खोमा आइ, गोसोखांलाय। थाङै थुङै दाया आंनिथिंजायसो जाहैबाय। बावगारनोबो हानाय ना नों? मानो बावगारनांगौ जाखो आंलाय? नोंसा नोमफा जुथाखौ आंनो होफैनाय मोनब्ला आं मोनथिखागौमोन ना। नों बावगारनोबो हानाय ना बाजै, नों एथ'बां खामानि मावो। आं इसेबां खामानि मावबाबो मानो बावगारनांगौ जाखो? नोंसा नोंदे आंनो जुथाखौनो खिन्थिफैयाखै। ओमफ्राय बोरै मिथिनांगौ जाखो? बेबा जुथाखौ बहा दोनदों ना लाबोदों ना लाबोआखै? आंखौसो दाय हमबाय नोंसोरो, आंखौसो? नङा बाजै, जों जास्ट सोंदोंसो। औ ब्रायै, जों सोंदोंसोब्रा, गाज्रि मोननाङा। मिथिखाबाय आं। बिफाजों बखिजानानै आंखौसो उल्था बखिफिननो मोनदों आरो ना। बे न'खरनि रुवाथिसो नङा होमबा? गोसो जाबा आंनावनो दाय होबाय था, गोसो जाबा आंखौनो खामानि थिनबाय था। आंखौनो बाहाय नोंसोर, आंखौनो सैमा बायदि बाहाय। आंनो नोमफा जुथाखौनो खिन्थिफैयाखै। आंलाय बोरै मिथिनांगौ जाखो बे जुथाखौ बहा दोनदों? आंखौसो दाय हमबाय नोंसोरो। दे आंखौल'सो मोनो नोंसोरो। जाम्बि नालाय आंहा। बिदि नङा बाजै, जों नोंखौ जाम्बि बुङाखै। दुखु मोननाङाब्रा, जों नोंखौ जाम्बि बुङाखैना। सोंदोंसो जों जुथाखौ बहाबाफोर दोनदों नामा होननानै। आंलाय बोरै मिथिनांगौ जाखो? नोंसा नोमफाबा जुथाखौ बहा दोनदों? दे गोरोन्थियावनो मिस्टेक बुंफ्लांबाय जों आइ। दा जों आफानि थाखाय जुथा गोदान बायनानै लाना फैनोसै। फैसा दंबा हरलाय। माबा मोनसे खैफोदाव थाबाल'सो बिमाखौ गोसोखाङो, हो? आरो दिनैथ' खैफोदाव बिमाखौसो खोलैनो नागिरबावदों। आंखौसो जुथा दोनखोमादों सानखो ना माखो? आंखौसो मोनबाय नोंसोरो। दे आंखौनो बाहाय। बिदि नङालै आइ, मोनथिबाय आङो। नैबे बिमाखौनो बाहाय नोंसोरो। नैबे हांग्रि मोनथिखौनो बाहाय। जाम्बि नालाय बयजोंबो बाहायजायो। आइला जामायला, आइया दुखु मोनसोबायलै। आइखौ दुखु जानाय नुबा बोरैबा मोनथारोलै। दे दा फैनानै बुरखायफैनोसै नामा? सिगांग्रो आफानि जुथाखौ बायनानै लायग्रोनोसै, दाम खमनिबाबो, ना मा बुङो? औ, बेखौनो खालामनांसिगोन आरो। नङाबा आदा जोंजों रायजागोन, बुजानोबो हानाय मा थिक। ओरैनोबा इलेक्सननि दावराव दावसिखौ लानानै जोंखौसो रागा जोंखादों। थुदो दखानाव थांनोसै। आयौ बाला, मा एसे साइसै नोङो? जोबोद साइस मारथ' आरो। खोनानो मोनदों नों मिनिबालायनो माथो मनि मुखुथा ओंखारो बालाय। नों मिनिबाथाय बिबाराबो मिनिफायो बालाय।
बेसे मोजां नुयो नोंखौ मिनिबा ओमफ्राय नोंनि आखाइ गोदनाया बायनानै दङमोन माथो मोजां जाबाय नामा सन्थला बेलेग फिल्मावसो आखाइ आथिं बायदोंमोन दा मोगथाङाव बायाखैना गसाइ बेखौनो मोगथाङाव बायदि मोनथारदोंमोनलै नोंनि फिल्माव आथिं गोदना बायनायखौनो मोगथाङावबो बायथारदों साननानै खम गाबदोंमोन आं फिल्मखौ नायनानै ओंखाम जाबाय थानानै नायदोंमोन आं नोंनि फिल्मखौ ओमफ्राय जि दुखुजों गाबबाय आं गाबना मेगननि मोदैया मालाबानो ओंखामनि थोरसिखौ बुंफबहोजोबदों ओंख्रि नांलायलाया जालायलायनांदों ओरैबायदि गाबदों आं आंनि फिल्मखौ नायनानै इसिबां अनसायनाय होदों बेनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर बांद्राय दुखुबा बोरैबा मोनोलै एबारनिफ्राय इसिबां गाबोनांला दे आंखौ ओमफ्राय माबाफोर खौरांमोन नामा नंगौ नोंथ' बिराद फेमास एक्ट्रेसलै बर' फिल्मनि बेस्ट एक्ट्रेस मोनलायनाय बेनिखायनो नोंनि हेफाजाब नांगौ जादों नैबे दुखुथिया सन्थलानो माबायदि हेफाजाब नों हेफाजाब होगोन होनबासो खोन्थागोनलै नों खोन्थाग्रोआबा आं बोरै मिन्थिनो मा हेफाजाब नांगौ आं बुंनानै होनोसै बे सन्थलाया मोनसे दखान दङ आरो बादामालिनि दखान आं गियोहाय मा नङा बै बादामालिया नङा आरो जों हिनजावफोर गानग्रा बादामालिया आरो बे बादामालिनिनो एडभार्टाइज होनो नोंखौ लिंफैदों दा नोंसो मा बुङो जेबो बुंनाङा खालि औल' बुंबानो जाबाय आंनि दखानाव फैनानै एडभार्टाइज खालामबानो जाबाय बे बादामालियाव नोंनि फटक थाफागोन आरो जाहाथे सिख्लाफोरा नोंखौ नुनानै नोंनि फटकखौ नुनानै जोंनि दखानाव फैयो नोंसोरथ' दख'नाफोरखौबो प्रमोसन खालामना होसियोना थिग बिदिनो आंनि बादामालिखौबो प्रमोसन खालामदो दे आं हारसिंथ' डिसिसन लानो हानाय नङा आं आंनि बयफ्रेन्डनाव सोंनांगोन बयफ्रेन्डनाव सोंनो बयफ्रेन्डनाव सोंनानैसो आं खोन्थानो हागोन दे होमबालाय नोंनि बयफ्रेन्डनाव सोंदो दे नोंसोर जिरायथ' आं सोंनानै फैनि अके आयौ बाला बेनि बयफ्रेन्डआबा सोरथाय बेनि बयफ्रेन्डआ सोर बेखौलाय मानो नांबाय थागौब्रा जायखिजाया जोंनि दखानाव फैनानै एडभार्टाइज खालामबानो जाबायलै खालामबा हामथारगौमोनलै जाहाथे आंनि दखानाव फैनानै मानसिफोरा बुस्थुफोर बायफैयो सिख्लाफोरा खालामगोन एसे टेस्ट हनै फैबाय आंखौ गाज्रि दा मोनसै दे मानो मोननोब्रा मोना आंनि बयफ्रेन्डआ एडभार्टाइज खालामनो बादा होदों गसाइ मानो दखना जोमग्राफोरबा आंनि बयफ्रेन्डआ खालामनो होगौमोन नाथाय बादामालिखौबा खालामनो होआनो आयौ बाला बादामालिखौलाय नोंबोसो गानो जों बयबोसो गानो नङा होमबा बादामालिखौ एडभार्टाइज खालामनायावलाय माथो गाज्रि दे आंखौ गाज्रि मोननांला आं खालामला अन्नानै खालामदोब्रा बादामालिनि एडभार्टाइजखौ खालामनानै आंनि दखानाव कास्टमार बोनानै होदो एडभार्टाइज खालामनानै होनो मोनोब्ला आंबो मोजां मोनगौमोन नाथाय आंनि बयफ्रेन्डआ आंखौ हगारनाय नङा आंखौ गाज्रि मोननांला आरो आंहा सदआव थांनो गोबाव जाबाय सदआव थांनोसै दे दे माथो बुंबावनो आरो खालामलाबालाय दस्रा एक्ट्रेसफोरखौनो नागिरहैनोसै दे बेखौनो खालामदो जुथानि कालारा मा होनदोंमोनलाय गोसोम होननानै बुंदोंमोन आफा गानबाय थानाय जुथाखौ आं सिनायखायो जायखिजाया बै मडेलनि गोसोमखौनो लाना फैनोसै ना मा बुङो बेखौनो खालामनोसै दिनै जोङो आदानो थाखाय जुथा लाङाबा आदाया जोंखौ थांनानै थानोखौनो होनाय नङा बिराद दावराव खालामो दे फाग्लाया बिफाखौ फाग्ला बुंनो हामगौ आरो गलतिके मिस्टेक जोंना बिफायाबो एसे फाग्ला साइसना बेनिखायनो बुंनांगौ गोनां जायो आच्छा बारु थाइवानि लारु जुथा दखाना मोनसिगोन दे जायखिजाया बिफा फैयैनि सिगां आरामसे दोनहैनोसै जुथाखौ दानाबा जुथा दोननाय जायगायाबा बबेमोनथाय बेनोथ'ब्रा जुथा दोननाय जायगाखौबो खोन्थायाना बिफाया जोंनि माथाखौ जानो थाखायनो बियो नाटकसो खालामदों खोमालै मिथियाहाय बे आदाजों थिगबो गैया इलेक्सननि थाखायनो खरा गरम जाखानानै दंखायो आरो जोंखौबो खालामफानो नागिरो बेनिखायनो मालाबा बिफाबाबो फाग्ला होननो गोसो जालायलाङो आंहा गार्लफ्रेन्डजों ब्रेकआप जानायनि दुखुखौनो जानो मोनलाब्रा बिफानि दावराव दावसि खालामबाय थानायावनो बे गोसो जादोंमोन आं दाबखुमालाबायनो होननानै गैया जालाय होनबा गार्लफ्रेन्डजों गारबाय ओरैनोबा बिमा बिफाफोरा जोंना फसायलाया बेनि सायाव पार्टिया बेलेग जाबाय मोजाङानो जाबाय दे दा ब्रेकआप जानायनि दुखु खालामनांगौमोन आंहा दुखु खालामनो टाइमखौनो मोनला दा जुथा बायखांनानै दुखु खालामगोन आं दा दुखु खालामबानो जाबाय दे जुथाखौल' बायनानै लांग्रोनोसै आच्छा बारु थाइवानि लारु गसाइ मनालिसा एक्ट्रेसखौ मोनासै माथो बेलेग एक्ट्रेसफोरखौबो मोननाय नंला नामाब्रा दहाय गोसोखौ हमथाथ' दानो माने गिभ आप खालामनो नागिरखायो मेल्ला बर' एक्ट्रेसफोर दंबावो बिसोरखौ सोंहैबावगोन दा सोरनाव थांगोन सोरनाव थांनो दा हेलेनावनो थांनोसै नामा बेनावनो थांनोसै
बेबो जाया होनबा फुजिनाव खारलांनोसै फुजियाबो जाया होनबा पेन्सिनाव खारलांनोसै पेन्सियाबो जाया होनबा प्रियंकानाव खारलांनोसै प्रियंकायाबो जाया होनबा रिंकि एक्ट्रेसनाव खारलांनोसै बेबो जाया होनबाथाय सुदेम सनानाव ओंखारलांनोसै सुदेम सनाया जाया होनबाथाय लीना मोननाव थांनोसै करिश्मा मोननाव थांनोसै आरो बिसोरबो जाया होनबाथाय इउटुबारफोरखौसो एडभार्टाइज खालामनो होनांसिगोनलै र' एक्ट्रेसफोरखौनो मोननो हानाय नों मानो गोसोखौ दाबो दुखु खालामो दे जाया जाथाराबा रिया ब्रह्मनावनो थाङोलै आथिं आखाइ खुलुमनानैबाबो बेखौनो एडभार्टाइज खालामनो होनोसै नामा बेनावबो थांजागोनथ' आयो बिराद अनसुलिलि नुथारोलै रिया ब्रह्मखौ बेनावनो थांनांसिगोन लास्टाव रावबो आंखौ नायफिनाबा जागोन दे आयो हेलेना एक्ट्रेसनाव थांनोसै जागोन दे आच्छा बारु थाइबानि लारु नों मा सानो आं जेनगोन ना देरहागोन सार नोंथांखौनो देरहागोन बायदि मोनदों आच्छा बारु थाइबानि लारु देरहाबाथ' मोजाङानो दे साननानैनो गोसोखौ मोजां मोनलायबाय आं बिराद टेनसन जाबाय दङमोन आं दे बिखुनजोनि न'आव लांदो जागोन दे सार र बिखुनजोनि न'आव लांनायनि सिगां बै हापांगालिनि न'आव सोलाय हनै मानसियाबो माथो लामा मोखाङाव जिरायनानै दंखायो र एसे एदावना गालांनि आं गोसोआनो दुब दुब दादाब मोनगासिनो आंना अमा राजाया देरहाबा मा जागोन दे ओइ हाफां खुगा जिब्लां नोंलाय माथो जेनहांहां जेनबाथाय नों आंनि गलाम जादो गलाम जानानै आंनि उन उन खारफादो नोंसोर नोमफादो होननानै बुं मा रागा जोंदों नामा हाफां जेनखासिगोन होननानै मा गोसोखौ गाज्रि मोनदों नामा खोनासं हाफां नैबे अमा राजा थानायाव नों मालाबाबो देरहाया नैबे अमा राजाया बयनिबो राजा बयनिबो खाजा आंखौ फेजेननो हानाया गोरलै बाथ्रा नङाथ' आं जाबाय अमा राजा बयनिबो खर'आव गाखोग्रा नोंनिबो खर'आव गाखोगोन बयनिबो खर'आव गाखोगोन मिथिबाय लाजियाबो रिजाल्टआनो मोनाखै दानिफ्रायनो खुगा सिहं थाखाबाय मा गेरेन्टि नों देरहागोन होननानै आंबो देरहानो हानायथ' बेनिखायथ' नोंनि गोसोआव मिनिनाय गैया माने नोंनि खुगायाव मानो होनोब्ला नोंहा बिखा दुब मोनदोंब्रा ना गैया नों देरहाला हापां नों देरहाला आइजो माहारिखौ गोजौआव थाखोआव लांनो होननानै बुंदोंमोन ना आइजो माहारिफोरनो नोङो बिदि होननानै घुस होदोंमोन ना आलाय जानला माला खोथा बुंलाबायनो हादों आंखौ आं आइजो माहारिफोरनि थाखाय मोजां जानानैसो खामानि मावनो नागिरदोंमोन दा बेनो माबा घुस होनाय जाबाय बेनोथ' घुस होनाय होननानै बुंखायोब्रा मोजां खामानि मावनानै होगोन होननायाथ' एडभान्स घुस होनाय जाबायब्रा खोथाया जेबो लजिक गैया नोंना ओंखारलां नोंनि बेफोरबायदि रागाखौ नुबा आंनि गोसोआ बिराद थाजिम मोनोलै हापां मानो होननानै बुङोब्ला नों जेनखाबायब्रा समाजो खोन्थागोन आरो बांद्राय आंनि खोथायाव फैनानै दावराव दावसि खालामबाय थानाङा बांद्राय बा रागा जोङो आं मा खालामनो मा आंखौ सब खुदुमनो नामा खुगायानो थ्रोब हाबफैलायबायलै बापावै बेदर रानलायलायदों नामाब्रा औ बेदर रानदों जानोबा फै खुगाखौ आसिलाय खिना होनो आं मालै अमा राजा गावबायदि मोनबाय नामाब्रा आंखौलाय खिजालाबायनाय अमायासो खिजायो आं मानसिया खिजायाना वाइला हापां बाब्रालायनाय मिनिथारबाय माथो थफिरामा मोजांखौनो बुंदों नों खिजाग्रासोना मा नों नुदों नामाब्रा मा नुलायलायनांगौब्रा नुबानो बेफोरबायदि नुखायो नोंखौ खिजाग्राग्रा नुखायोब्रा अमा राजाखौ गावहासो सखनद्रा साइस बेनिखायनो थिगसे दल दामनानै हरजाबाय दा दाखालि आंखौ दामनायनि बदल आंना बिमाया खिथेर लाहैबायब्रा जेलाव थिनहरजोब्बायनो देनजारलै नोंना बिमाया आच्छा बारु थाइबानि लारु थफिराम नों सोरनाव भट होनायब्रा बेफोर खोथाखौ खोन्थाजायो नामाब्रा खुलुम खुलालाय हारसिंसो खोन्थाजायो औ नों सोरनो भट होमारनायहाय खोन्थाजायालै नोंसोर सानैबो हारसिं थाबासो खोन्थागोन आं मानो दा खोन्थाबा माथो जायो बेफोरबायदि खोथाफोरखौ पाब्लिक खालामनानै खोन्थाजायाब्रा बेनिखायनो नोंसोर सानैबो हारसिं थाबासो खोन्थागोन आं आच्छा बारु थाइबानि लारु आं देरहाखागोन मिथिबाय आं देरहाखागोन नङा माथो आंसो देरहागोन नों एसेबां फुरथि जानाङा अमा राजा मिथिबाय आंसो देरहागोन होद नोंसोर सानैया खौसेथि जादोलै खौसेथि जाबा बिराद समायगोन नोंसोरखौ मिथिबाय रावबो गाख्लाबनो हानाय नङा नोंसोर सानैया जुदि इउनिटियाव फैयोबा नोंसोर सानैबो जमा थालायलायोबा रावबो दांनो हायाब्रा नोंसोरखौ माथो आंबो जाया बिनि साइडआव आंबो थाया नोंनि साइडआव आंबो थायाब्रा नोंनि लोगोआव आंबो नोंखौ थानो होखाया आंबो नोंजों थाफाखाया आंबो नोंखौ लाफाखाया आंखौबो नोंनो नाङा आंबो नोंजों थाखाया वारे हारे माबायदि मानसिलै नोंनोलाय मानो नांगौ नों गाज्रि मानसिखाब्रा नोंबोथ' मोजां मानसि नङा बाप्पा हौवा हिन्जावफ्रा नांलायनाय बायदिसो मोनबाय आं बोरैबा एरायलायनानैसो नोंसोर सानैया मोनलायलायासैलै दा बायदि नोंसोर सानैया हौवा हिन्जाव जानांगौबा बास जाथारबायमोन समायफ्लेलायथारबायमोन नै दरखार नांदों बे अमा राजाखौ नै दरखार नांदों आंनोबो बे हाफांखौ आच्छा बारु थाइबानि लारु बिखुनजोनि न'आव थांनोसै आं दिनै एसे मोसाहैनोसै थादो दे गावखौनो खोब देरहानाय बायदि मोनथारदों बियो आच्छा थुफिराम नों सोरनो भट होनायहाय सोरनो जानांगौ जाखोब्रा नोंनो भट होदोंब्रा नोंनो नंगौ नामा मोजांनि बाथ्राहाय बिदिबालाय मोजांनि बाथ्राथ' आरो जि मोजां मोनबाय आं बेनिखायनो अमा राजा थानायाव खोन्थायाखैमोनब्रा अमा राजाया गाज्रि मोनगोन साननानै अबेसे बिनि गाज्रि मोननायखौ आं गिया अब्लाबो नोंनो खोन्थाबायना नोंनो आं जेबो नङा
ओमफ्राय नों बुजानाय नंमारगौ नामा? नंगौब्रा नंगौ बुनानै हरदोंमोन आंना बिमाया थांनानै बुग्राफोरखौ जेलाव सोहैबाय। ओमफ्राय गार्लफ्रेन्डा नोंना मा खबर? मोजां दाखालि गावखौ लाबोफायनो थाखाय एसे बोराबनानै दं अब्लाबो गेजेर गेजेर लाब्रि हरगासिनो दं आङो वाट्सएपआव फुदुं हरगासिनो दं आङो वाट्सएपआव। आयौ हाबाब औ दालाय बहा थांनो नागिरदों नोंलाय? बे बादालिखौ खबर लानो थांनो नागिरदों आं। दे मोजांनि बाथ्रा थांदो। दे होमबालाय थाथ'लायदो। बिखुनजोफोर न'आवलाय गैगोना गैयाब्रा? बिबोनां फामे फामे आया रावबो गैया नामाब्रा? आइला जामाइला माथो सिनाखि मोनथारदोंलै। बहा नुदोंमोनब्रा आं बे बुस्थुखौ? बहा नुदोंमोनब्रा आं बे बुस्थु जरासेखौ? बहा नुदोंमोनथाय आं? हा बे नोंनि जुथाखौनो सिनायासै आरो? सोर जाखोथाय माथो सिनायनाय मोनदों थेवबो सिनायनो रोङासै जे आं। फाग्ला नांदेरनाय सानावनो जौ फेखोना माखो नोंलाय? बिखुनजोखौ बिदि सिनायलायि? आइला हांग्रिमोननि बिमासो आरो नों? मारै जाखोब्रा मारै जाखो? मिनि काहा जायब रे होननाय जाबाय माथो। मालानिफ्राय माला बिदि जुमुरनि ड्रेस गानग्रा जाखो नोंलाय? आइला सिनायलायाखैलै मानसिखौनो। बे जुमुर मोसाग्राफोरनावनो हाबा जानो थांदोंमोन आं। आइला बिदि सारि गानलायना थाङो होमबा नों? हाय मालाय बयबो सारि गाननानै थांनायखाय आंबो गाननानै थांफादोंमोन। आच्छा बारु बयबो सारि गानना थांनायखाय नोंबो गाननानै थांबाय नामा? हाबायानो जोंनि बर'नि नङा नालाय। होमबानो नों बिदि गाननानै थांगोन जाहैबाय। हाबा आंलाय दिनैल'सो गानथारदोंहाय मा। सोर बायनानै होखो नोंनो बेफोर जामाखौ सोर बायनानै होखो? सोर बायनांगौ जाखोसै? बे दुलु मुरमुनिनो सारि आरो बेलाय। सोर दुलु मुरमु बेलाय? बेफोरखौनो सोंबाय थायो नामा? आरो बे जुथाखौ गालांनानैलाय मानोथो लांफैयासै? आंबो खोन्थाहरनो बावथारदों। बे जुथाया आंनिसो होमबा? माथो दाखालि इलेक्सन खालि जुथाखौ बायनानै बेयावसो गालांदों नों। आइला बेखौनो आंहा न'आव दावराव खालामबाय थादों फिसाफोरनि सिगाङाव। बेनिखायनो गोसोखांबाबो गोसोखांनो हायाखैलै आङो न'आव बबे जायगायाव दोनहैनायमोन आं जुथाखौ। आच्छा जुथाखौ आं बेवहायसो दोनलांदोंमोन होमबा? जौ लोंबा थालखौनो लाथारा नामा नोंलाय? जुथाखौ नोंनो दोनलांदोंथ' आरो। जुथायानो हाब्रु गोजाथारमोन सुनानै आराम फोराननानै दोनदों आं। दे जाथारबाय बिराद मोजां जाथारबाय। थांदो मा जामाव जुमाव गाननानै थायोब्रा दख'ना स्राय गाननानै फैदो। आरो मानसियाबो सानफा एफा सिख्लानिफ्राय सिख्लासो जालांगासिनो दङलै। फिसाजो हांग्रिमोनदियासो माबा मेख्लेख्ले बुरिनिफ्राय बुरि जालांबाय। नोंहा मोजाङै दोना नालाय फिसाजो सासेखौ रुवाथि बायदि बाहायो नालाय बुरै जालांगोनथ' आरो। है बिदि नङाब्रा। बे फामियाबो जिरायनो सियारखौनो होफैयाखै नामा? आं सियार लायनि। आइला जामाइला जुथाया बिखुनजोनि न'आवसो दङमोन होमबा? बेखौनो आं दावराव खालामबाय थादों। दा आंखौ खम जावख्लाबोलै बिसोरो फालो सावरि लिंलायनानै। जेयानो जादोला इलेक्सनाव देरहाबाथाय बुरखायजोबगोन आं गासैखौबो बास। आच्छा लोगोफोर जुथाया आंना बिखुनजोनि न'आवसो दङलै बेखौ नागिरहोबाय थाबाय। नेक्स्ट खोन्दोआव जुथाखौ लानानै मा दावराव दावसि जायो बेखौ नायनो नोंथांमोना नेनानै थाथ'दो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो भिडिअखौ लाइक होलांदो। लाइकखौनो होआलै नोंसोरो ओमफ्राय कमेन्टखौबो लिरनानै गालांदो आरो लाइक मानो होनो बायो? आसि बिमाया थुग्लिजोबनानै गालां नोंसोर सापर्ट खालामबासो भिडिअ बानायनो हागोन अब्लासो नोंथांमोना नायनानै इन्टारेस्ट मोनगोन। नोंथांमोननि सापर्ट मोनाबा भिडिअ बानायनो इन्टारेस्ट मोना। ओमफ्राय जाय गोदान हाबफैदों दे साबस्क्राइब खालामनानै गालांदों गासिबोनिसिमबो।